जाबाय बे सारनायखौ दोनदोलाय माखाय बे हाखौ मोनसेल' सनाफोर ना गैया नै बे दखरसेल' ना बालाबाथिया दं गिदिर गिदिरखौ दांग्रोना ओंखारजोबखो गिदिर गिदिर लाबो जमा गोजौ गाखो ओंखारबाय आयौ मोनालै गोलैबाबो आयौ गैया सनाफोर रानथाबनानै थाला जोब्बाय नै बोराय बुरै नागिरफैलायबाय जों मेरला दंलै हमख' हाया जिरायनोबो हाया मेरला ना बालाबाद साजोब गलांबायसो गलांबाय थाबायसो मेरला थास लोगोफोर मेरला दं गैया हाखरानो फिसासो बेयावनो जमा जाबाय रावबो नायफैनो रोङाखै बेखौ मेरला दं मेरला ना मेरला दंबावो दैखौ एसे गारनोसै दै गारनो नागिरनाय माबा नासो फैखादों दैया नै बे एसेल' सनाफोर जायगाया मादैना जाबाय बे सारनायखौ दोनदोलाय सनाफोर दैखौ एसे सारना लाबाय बबाव खख' खाग्रा नांखो आयै नैबे खनायावसो ब्रे बालाबाथिया हाब फैया आखायानो गोजौ थाखो है आखाइ खुरि आखाइ मोनथारा बिसोरबो सल' गोरलैसो खारना गबावनो नोंसोरलाय आंजोंलाय खम नङा सल फिसा खबायानो दंबासो दोनबाय थादों खारखोलाय दैयाव बिनो जमा जाफैथो
नायनाया जायगायानो गैया बे एसे थख'से जायगा थानायावनो मोनबाय आरो मेंनानै थांसै नै गैया नै बेल' नै बेनिफ्राय नै बेल' लोगोफोर हाखर फिसायाव बेसेबां मोन्दों नायनाय दं जेरावबो हमाखै बे हाखर मोनसेल' नायदो गामलायाबो गामलासे खावै नैबे सल फिसा गोरि खावै बालाबाथिया सोब कालारनि ना जातनि नङा कालारनि अबस्थायानो गैला मानसिया सामफ्रामबो ना हमनानैनो सेस आरे हेल' सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनै गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर ओमफ्राय बरायनायाबो भिडिअनि गेजेरावसो जानायावसो बरायनाय जाबाय ओमफ्राय मादैया नै जानायनि फारिलायाव सफैलायबाय ओमफ्राय मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय सनाफोर ओमफ्राय अनलायलायबा कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओंख्रिया नै आंना मुला भाजा ओमफ्राय ना आबर थारुनबो होनो सावनबो होनो ओमफ्राय आङो गुसु जानायनि बाहाय लादोंहाय दा नोंस्रा खुरैया फिसाद्राय गिदिरद्राय होनलायदो सोरबा सोरबा बिदिबो होनहरलायो नै राखा आंहा ओरैबायदि गुदुं गरम ओंखाम ओंख्रि माबाखांनानैसो दुगैहैबावबाय आं दुगैनायानो खेबनै जाबाय ना हमनानै फैनानै खेबसे आरो दा मोनखांनानै खेबसे दुगैबाय आं सनाफोर नाखौ फिसा फिसाखौसो संबाय फोराननोबो न'आव मानसि थायाना जानोसै होननानै थ'खौ फिसिलायबाय आरो मादैया मानै माथाम थ' बिदिब्ला सनाफोर नायलांदोलाय मादैनि जानायनि भिडिअखौ मादैया सोनो लुगैनाय हाथारला सनाफोर जि मेंबायलै फैगोनसो सान्दुं गोसा ओरैनो फुङाव हमदों नाखौ हमनायालाय होमबाबो मावनाय दांनायावनो बिराद गरम ओमफ्राय नै सनाफोर आंना गरमजों सेस गोजा गोजा गुग्ला होननांगौ ना मानांगौथाय जि साबाय खाफालफ्रानो साजोब्बायनो ओरै सेस नोंसोर भिडिअ नुवाखैदां सेस जाजोब्बाय सायो थांनाय बोसोरावबो नैबेहाय जादोंमोन ना बेहाय जानानै गुग्लाया गिदिर जाथारदोंमोन बेखौ सेरबाय सेरनानै दागान दाग नै हौवाजों सौख्ला जानाय बायदि नुयो आरो लोगोसे नानेखा बायदि नानेखायानो जालांबाय गाव गावबागाव मेहनत खालामनाया जि गोथावना सनाफोर मावनानै दांनानै जानाया गोथावसिन जायो मोनसे खोथा सनाफोर आंहा मेगनानो जाथारला ओमफ्राय आं कमेन्टखौ जि खस्थ'सो लिरहरोना आरो इडिट खालामनाय मानाय दा हानदो फिसाजोखौसो बानायगासिनो आं बिराद खस्थ' जाबाय आंहा आरो बे डक्टरनाव थांनानै गग्लस मोनसेखौ लानोनो फैसायानो गैया आंहा मिथिगौ अनसुंथाइसो बिनांसिगोन ओरैबायदि गलाम जानानै दंना मादैया दासान्दि आं मालायनि बायदि दोनखुमानाय खोथा गैयालै आंहा नंगौखौ नंगौ बयनोबो खोन्थाफ्राङो आं मालायनि बायदि लाखुमा रोङा बिराद खस्थ' जाबाय र' फै एकदिननि फराय आं गग्लस लानोसै होमबासो मेगना थन्थना जासिगोन मुलियाबो जि गोदैब्रा गोथावानो गोथाव
आंना बांद्राय गरमबा बिदिनो बुग्लाथां माथां सिथर जायो ओमफ्राय सायो बिदिनो जायो बोसोर जायो ओमफ्राय एबारथ' रासिन जाबाय खर'आवबो जाजोबबावदोंसो साला सनाफोर सामफ्रामबो ना हमनाय ओमफ्राय सामफ्रामबो दैलि भिडिअ नालाय मा मावदों मा मावा बेखौथ' नोंथांमोननो शेयार खालामनांगोन ना उफाय गैया नोंसोर नायलांबाय थादोल' सामफ्रामबो ना हमनायखौनो आरो बे कयेक दिननि बिथोरावनो मोननाय नंला नाखौ मेसेंसे हजोंहाय गामियाव मोनबाय मालाबा थांनानै आरो मोनखाला दुरबल मोननायजों मेंनायजों निसा नांबाय आंहा बोरैबा उन्दुनो ओंखारलायथारबाय हा सिङावसो न' लुनांसिगोन लोगोफोर गरम बारा जाबायना दनदर जावनासो थानांसिगोन गुसुनो हा सिङाव आं बिदि थारुन मोनिखौ गोथाव मोनथारो जानो सनाफोर आंनि दा जानायनि भिडिअआ एसेयावनो फोजोबसै आङो मानो होनना बुङोबा भिडिअआ गोलाव जागोन ना